Hello guys, welcome to my YouTube channel SK Vlog. Nơi लोगोफोर जों दा जोंनि गोरान आबाद मावनायाव जोंनिया नै स्टार होनाय लोगो इसोरा जाबाय। इसोरा जानानै जों दा नैनिफ्राय लांदो आरोना बेयाव बेथिंजाय आरोना बिथिंजायनिफ्राय लाबाय हन्डाखौ इयाव दोनबाय जेमा दैमाखौ दोनबाय दैमानिफ्राय दैखौ लाना फैनानै नै पाइपा गायना आरोना बारा गुवार नङा नालाय फोथारा होमबाबो जोंनियाव गायबाय देग्लाय गायना नायबाय आरोना गायना नायसाबबाय जोगोनार गायबाय मटर गायबाय मटरखौ फोनासोदो आरोना होमबाबो गायनाय बायदियानो जाबाय। आरोना इथिं हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो जों सानफ्रोमबो बिथिंनो थाङो ओमफ्राय नैयाव होबायमोन आरोना दसेनो फ्रेन्ड्सफोर नैयाव इमान बरिया दय दै इमान होगासिनो दङ जेनेबा नै इसोरखौ होखांबाय आरोना बेफोरबायदि दब्लाय दङ नालाय नै फ्रेन्ड्सफोर दब्लाय दङ इथिं दब्लाय दङ नालाय नै बेफोरबायदि बेफोरखौ होखांबाय आरोना नै इथिंजाय दब्लायसे ब्रै दब्लायसे ओमफ्राय नै दब्लायसे जेनेबा दब्लाय मोनथाम होनाय जाबाय ओमफ्राय दब्लाय मोनसे होबाय दब्लाय ब्रै जागोन आरोना इदो जों 6 दब्लाय बा 7 दब्लायल'सो गायदोंमोन नालाय नै जोबादै माने धुला सुला उज्रायलाङो आरोना नै बिराद धुला उज्रायलाङो नै इथिंबो आरो नै इथिं होआखैनो जोगोनार मटर होरि गायनायाव जोंनिया खरान आरोना जेनेबा अखाफोरानो हायाखै नालाय जोङो बेबायदि हन्डादो दै सारनांबाय आरोना नै हन्डादो दै सारबाय दैया बैथिं गगासिनो दङ आरोना दैया बिराद साफा गदो फ्रेन्ड्सफोर खिन्थागोन आङो लावफोरा बारा देराखै आरोना नै दै मोनैनि थाखाय बेबायदि जाना दं माने ना नै बेबायदि देरनो रोङि बायदि जाना दं माने ना दैया नै इथिं गगासिनो दङ हन्डादो लाबोदो नै बिराद साफा गयो फ्रेन्ड्सफोर नै दैया बिराद साफा गयो आरोना मोखां ओरै सुनो हायो जोबोमोन दब्लायसेयाव आरोना मोजां जाथों मटरा मोजां जाथों जोगोनाराबो मोजां जाथों होननानै ओमफ्राय दा नै दसेनो 1 घन्टाबो नाङाखै बोरै सोबखांलांजोबगो गैलानो नै मटरफ्राबो एसे मोजां जादोंमोन आरोना नै मटरा दै मोननानै मोजां जादोंमोन ओमफ्राय दा दै मोनैयाव एसे बोरैबा जादोंमन सान्दुंदो ओंखायनोथ' दै होना होबाय जों मटरनि थाखायबो जोगोनारनि थाखायबो आरोना नै जोगोनारा फ्रेन्ड्सफोर नै इदि जाबाय आरो नै जोगोनारफोरा बिराद बरिया जादोंमोन आरोना नै बेफोरो देरनो रोङि बायदि जाना दङ आरो होमबाबो नै मटरफोरा बिराद मोजां जादों आरोना खाथियाव थानाय जोगोनार खाथियाव थानाय ओमफ्राय आरो नैथिंजाय आरो बाला सिरिया नालाय हाया दैखौ बिराद बुरजा होदोंमोन आरो नैफोरबायदि होदोंमोन माने बेफोरबायदि होदोंमोन आरोना बिराद बुंसारनाय होदोंमोन नैयावबो होदोंमोन आरो दहैल'सो होदोंमोन 1 घन्टायानो जायाखै माने ना 1 घन्टायानो जायियावनो दैया रानलांजोब्बाय माने बाला सिरिया हा नालाय जों जेनेबा बाला सिरिया हायावसो गायना नायदो जोगोनारखौ माबायदि जायो नै बालाया नै फ्रेन्ड्सफोर नै बालाया बिराद दङ आरोना नै बालाया बिराद दङ बाला गोजा अब्लाबो जोङो गायना नायदो आरोना गायना नायदोंमोन गायना नायनाया ओमफ्राय गायना नायनायाव मा जाखो दा दै नांगौ जानायलाय जों बेबायदि दैनि जगार होनांबाय नै जों दैमानिफ्राय लाबोदों नालाय दैमानिखौ बेफोरबायदि जाबाय आरोना जेरै दैज्लाङाव खोथिया फोनो थाखाय सिगां हालेवनानै बेबायदि खोथिया फोनो थाखाय दै सारग्रोयो बेबायदि दै बानायबाय गनाया बैथिं गगासिनो दङ बैथिं पाइपआ बेनो आरोना बिराद बुरजा दै गयो पाइपआ हन्डाखौ खोन्थागोन फ्रेन्ड्सफोर नायलांबाय था माबोरै बेसे गिलिर बेसे वाइटनि बेखिनियाव एसे जिनाय दङ बेनिखायनो दैया बिराद गदो इथिंजाय नै टांकिया थाव दोननाय टांकिया गाज्रि जाबाय गाज्रि जानायनि थाखाय दैजों होनांबाय दैजों होनांबाय थाव जोबसिगोन आरोना बिराद बुरजा होदोंमोन थावखौ फुंनिफ्रायनो थांबाय नालाय एसे बाला सिरिया हा नालाय बिराद दै जादों ओमफ्रायफोर बारा जोंनि माबाया बारा गुवार नङा आरोना बेरा सेरा सब दुंजोब्बाय दुंनानै सोरगिदिं लाजोब्बाय आरोना बिराद गुवार नालाय बिराद गुवार माने बिदिनो 1 बिगाल' आरोना नैफोरो बिराद बरिया जादों आरोना बेफोरो बिराद बरिया जादों भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि मोनसे भिडिअ खोन्थालांबावगोन मोजां जागोन ना जायाखै बिबार लागोन लायाखै फिथाइ थायगोन थायाखै बेफोरनि सायाव मोनसे भिडिअ लाबावगोन फ्रेन्ड्स